दिनै जोङो रामफुलबिल केथलिक गिर्जानिफ्राय जोङो सा 14 जन मानसिया दिनै एसे डनेसन होनो नागिरदों। गासै 19 न'खरनो जोङो दान होनो नागिरदों। दा बेनो जाहैबाय जोंनि रामफुलबिल केथलिक गिर्जानि ख्रिस्ट' सिबियारि सुबुंफोर डनारफोरनि मुंखौ आं सिगाङाव फरायना होनो नागिरबाय। सिगाङाव दङ दैमुरुजे गयारि, ओमफ्राय रम्बा गयारि, प्रतन गयारि, सानसुमा दैमारि, जनबारलि बसुमतारि, अदित्य बसुमतारि आरो थाइगिरगुरि गामियाव गिर्जा होनानै मोननाय जे लकडाउनाव न'आव होनाय न'खरनि सान्दा जों बेखौबो हरफानाय जाबाय। आरो बेबायदिनो जोंनि बे मन्दलि सेराव थानाय मिजिं दैमारि आरो जोंनि सन्दना बसुमतारि, स्कुश्री ब्रह्म, सानसुमा दैमारि, जों गासै 14 जना दिनै बे रामफुलबिल गिर्जा हाबग्रा ख्रिस्ट' सिबियारि बिथांमोननो जोङो गासै सासेयाव 10 केजि माइरं, दालि, थाव, आलु, साफोन, निरमा आरो केन्डेल ममबाथि सलाय जा नांगौ जों बेखौ होनो नागिरदों। दा बेनिखायनो जोङो दिनै नियम बायदि 1 मिटार डिसटेन्सआव दोननानै 1 मिटार गोजानाव दोननानै जोङो नियम बायदि जोंनि गिर्जानि दैदेनगिरि फालब आरो जोंनि एडभाइजार जों गासै गिर्जानि दैदेनगिरि ज' जानानै जों होनो नागिरदों। दा बेनिखायनो गासै जोंनि बे ख्रिस्ट' सिबियारि जोंनि रामफुलबिल गिर्जाखौ दैदेनगिरि बिथांमोनखौ दिन्थिनो थाखाय केमेरामेनखौ खावलायबाय। दा बिसोरखौ दिन्थिदो आरो ओरै लाइनाव थानाय जोंनि माखासे दुखु खस्थ' मोननाय लकडाउनाव दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। लाइनाव थाथ' दसे प्रभु आफा अननानै जोंनि देहा फारसेयाव बोर होदो जाहाथे जों गाहामैनो गाहाम जों बेखौ मावफुंनो हानाय बायदि आफा जोंनि देहा गोसो मोदोम मेगनखौ गोथारै लाखिदो जाहाथे बे अलखदनि समावहाय जोङो गावजों गाव हेफाजाब होलायनानै गावजों गाव सुंथालायनानैहाय जोंनि अननायनि नेरसोनखौ जों दिन्थिनो हायो आरो बेबादिनो गोजोननायजों आरो रंजानायजों जों मोजां जिउ खुंनो जाथों हायो। बेनि थाखाय प्रभु जोंनो खावलायदों बोर होदों जाहाथे जों बेबादिनो बे फैगौ समफ्रावबो बेबादिनो रंजानाय गोजोननायजों आरो जोङो गासिबो खैफोद खैफोदनिफ्राय रैखाथि मोननानै जिउआव हाबलांनो हायो। बेखौनो फोरमायनायनि सासेल' फिसाजोनि बासायग्रा फोरबो श्री ख्रीष्टनि मुङै फोरबोनि बिनाय रायजोआ फैथोंनानै गोसोनाफ्रा जेरै जाबोदों हाबोनाय जाथों जावनाखौ दैजेनो आजारा फजरा आकार Kadar tahu kalau jauh kan, mana yang kau pernah korban jalan kesini jauh kan orang pelajar, orang pelajar orang pelajar, aku tahu dia sini buat apa lagi tak semua, jangan lagi, ikut saja. Start खालामसै लाइनाव थाखानाय बायदि सासे दावखोबोबाय थाबानो जाबाय दा जोंनि गिर्जानि एडभाइजार दैमुरुजे गयारिखौनो हरजेननो थाखाय खावलायनाय जाबाय। गौरी थाना